सानजो बोरैबासो जालांदोंहाय आयौ ओइ जायाखै नामाब्रा बेलेन्स गैथारैखौ बोरै बेफोरबायदि फसंनानै दोनबाय थादों खर'खौसो उल्था दोनबावनानै आं हमथानो हालालै मिथिबायना आं हमथानो हाला बानाय मोनथारबाय आङो आरो आइजो मानसिफोरखौ दांलाबायनो गिलाबायनो मोनोना आजिखालि नङाबा दा मारैबा जाबसिनलाबायनानै केस जाबसिनलाबायनानै होयोब्ला आंनाव आरो केस जाबसिननायखौथ' दोनथ'बाव थाङै मारैबा भिडिअफोर भाइरेल जालाबायबा लासिं जागोन आंहा मिथिबायना ओंखारनो हायै आरो रायजोनि दल जाबाथ' सेसलै आइ थास' नों हमथाफैदोलै आं मिथिया आं हमथानायाव गैया आं हाबा योगा खालामदों मिथिबायना बिराद मोजाङैनो योगा खालामगासिनो ओंखायनो आं हमथानो हायालै मिथिबायना नोंनो हमथादोब्रा दसे बेना बेलेन्स जाथाराखै नाला जोंनि बायदि बिबो माबायदि खैफोदाव खोख्लैबोयोब्रा नों आंखौ लाबोनानैलाय बिराद जाला मोनबायलै आङो थास' मिथिबायना आं मिथिलाय हगारनानै होनसै आङो आयौ हमथानो हायाखै जि भगबान मासे जारगायाव गोलैखो आङो बिराद दिगदार मोनबायलै आङो जाथारसै नङा होनबा बेबि सना थास' जाथारसै ना औ दार्लिं जाथारसै दसेल'थारसै नै जाथारसै हमथादो दसेल' हमथादो जाथारनोसै दे दा लासैनो बडिखौ आराम हगारबोनानै मोनथिबायना दा मानसिफ्रा उल्था जाजोबनो हासिगोन दे 1 2 3 आयौ खर'आव मोजां आइदिया खालामगोन फैगोन होननानै इक' खालामनो फैनाया माथो आयै हमनोनो हायासै अख्रांलाय अबेथिं जाखोबाल आयौ आयदै मा जाबावनांगौ जाखो दे लोगो मानो इसिबां जिंगासिदों नोङो हो दैस्लुं बिदि जिंगासिनाङाबाल मिथिबायना नुबाय दा नैबे अनजिमायाबो माबायदि खालामगासिनो नोंसोरो गोदान नालाय ओंखायनो आंनो दसे 1 मिनिटल' खालामनो होबावदों नुबाय आङो दाबो 2 मिनिटनि बारा जानानै दंबावोसो होनबाबो आं जेबो जाबावाखै दे दैस्लुं जिंगासिनाङा दे खर'खौ मोजाङैनो मोनगोन दे आइ बेखौ हमथालाय नोङो मुला आयौ बाला आंनि मोजां जानजियावसो दांलायबावदों हमथानांगौनोलै नों दानो बेहुस जानानै बोरैबा खर' गिदिंनानै गोलैहां जादों नालाय ओंखायनो हमथादों आङो ओइ दैस्लुं जेबो नङा दे जेबो नङा नों दा बोरैबा स्राव गोलैलाबायगोनहाय बेलेन्सआ नों दा बांद्राय मोजां जाथाराखै ओंखायनो हमथानो होदां दा स्राव गोलैलाबायनानै बोरैबा जाबा दिगदार जागोन ना दे एसे हमथालाथ' जेबो नङाहाय जेबो नङा मिथिबायना सेंग्राफोर दांनायालाय माथो जानोखाय मासे गेसाव खिफैगोब्रा आयौ मोनामजोब्बाय सथिबाय गोबानो ओंखारलायनो मोनबाय आं जेबो नङालै मुला एसे सयज' खालामना थाथोब्रा नोङो मिथिबायना हिनजावफोरनि खिफिनायाव गन्दरासो मोनामोनो गन्दरास बेफोरबायदिसो मोनामसुं गोसोबा फै नै खिबु खाथियाव गन्थं होनानै लाफैलाय नोङो आयौ फाग्लाफोर मानोलाय बिदि लेथ्रा रायलायगासिनो नोंसोरलाय है हामाखाय मा योगा खालामबालाय बेफोरबायदियालाय उदैनि गाज्रि गेसफोरालाय ओंखारलांखाजोबखायोना बेखौलाय मोनसे मिथिखाया जाहैबाय ओइ लाजिनाङा दे दैस्लुं आं थांगोनसैहाय आयौ बे नानियालाय मा आदा खावनिया योगा खालामनानै थांखोहाय जोबैयावनो नोंसिनि बे खिफि मोनामनाय योगा सेन्टाराव थागोन सोरबा नै आंबो थांनोसैसो आयौ माथो थास' नोंना लोगोआ खारलांबायसो माथो ओइ थास' जाबाय दे बांद्राय खालामनाङा नङाबा दा थैया खर'थिं ज' जाफैजोबगोनहाय मिथिबायना जाथ'बाय फाग्लिया मासे गेसाव खिफिदों बियो आयौ बुरिनो खिफिनाया बिराद गेसाव गोन्दो माथो सयथिबो जों गोदो क्लासाव दालिमु जानानै हाजमला जानानै खिफिलायनानैसो एखेबारे मोनामनाय माथो एसेबां गोन्दो सप्तासे खियाखै खोमालै बाला लाजि जानो गिनानैसो बाख्नायफ्लाबाय आं गन्दरास बिबार बायदि मोनामो होननानै जानायावला बे रुमनिफ्राय खारलांनांसिगोन आयौ लोगो आं जा लाजिनाय मोनबायहाय बालि आं खिफिनायाथ' जा गेसाव मोनामदोंहाय आयौ बोरैबा गिदा जानाय लोगो हमथास्लाबनो हायाखै उदैनिफ्राय थब्ल' ओंखारलांबाय जि लाजिनाय मोनबाय आङो मा खालामबावनो दे आंनि खिफिनायखौ मोनामनायसो बिसोर खारलांजोब्बाय खोमा है लोगो माथो बेफोरबायदिखौलाय मानो टेनसन खालामनांगौ जायो बेफोरबायदि गाज्रि गेसालाय ओंखारलांखागोन योगा खालामोबा
नों सानफ्रामबो खालामबाय थायोब्ला मिथिबायना नोंना बेफोरबायदिनो ओंखारलांबाय थागोन लास्टाव मिथिबायना नोंना खिफिनायानो एखे गन्दरस बिबार बायदिसो मोनामगोन मिथिबायना ओंखायनो सानफ्रामबो फुङाव बेफोरबायदि योगा खालामबाय थानांगौ दे जेबो नंला दे कनफिडेन्टखौ ल' खालामनाङा दे बेरायालाय जोंनावहाय मारै बेफोरबायदि गलियाव बेरायफैबाय थाखोबार मा जानो गलियावलाय मा नागिरफैखो ना गलियाव मोसौ गलियाव उरग्रा खिब्रमाखौसो जानो नागिरफैखो ना माखो बेलाय आयै बे दाउला बेसाया खिब्रमा जायै एसे गिदिर जादों खोमाहाय नै मिस्टार दाउला बेसा मिथिबायना खिब्रमाबो गैलाहाय गोबोरखिखौबो खनजोब्बायसो आङो नोंना मालिकआबो गैला हनै मालाय टाउनावसो निउस रिपर्टार जाहैबाय मा खालामबावनो दे नै जेबो खालामनांला दे जोंनि माबाखौ एरु एरला खालामनांला दे मिथिबायना आं आरामसे थुबजुखा जाबाय जाबाफोरखौ आयु बे फाग्ला दाउलायाबा मानिगोना मानियासै माथो अख्राथारसो बायदि मोनबायहाय आङो माथो थांनोबो रोङा माथो दहायनिफ्रायनो गाबज्रिबाबो खोनाया हारसिंसो बुदुं बादां रायलायगासिनो नोंलाय ओंखाम संनो थिननायालाय संगोना सङाखै आयु आयै हास्लाबाखैहाय आङो नै एफा बुरजा गोबोरखि दङ ओमफ्राय नै गोबोरखिखौ गारहैगोनानै लानो आङो ओमफ्राय आयै थिखोनो हालाहाय आङो एसे थिखोदेनानै होगोन नामाथाय नोङो आयु आफि आं हाथारनाय नङाहाय र' सासेखौ लिंहरनां सान राजाखौ मैयानिनो आंहा एखे हाग्रा फुनायानो सिनस्रियानो सागायाखै दासिमबो आरो गोबोरखि थिखो बारनांगौबाथ' आयै सिनस्रियानो बायगोनसोहाय आंना र' सासेखौ लिंहरनां हाय फाग्ला हाबाब बे फुंजानलाय माखौ होख्रा होख्रि जालायगोन नोंसोर सानैया सिखारस्लाबनो मोना ब्रास खालामस्लाबनो मोना एसेबां दावराव नोंसोरो हाथाय मानजिफुनाय टाइमावबो आयु जोंना महाराजा दासो हाथाय मानजिदों आरो माथो साननै एसे रिंगायानो जालायलायनोसै मा लाजिफोनांदों लाजिफोनांदों आयु फोरजाफ्रालाय माला महाराजाखौ लाजि फोनांनो हाफेरनायहाय हा नङा होनब्ला औहाय जोंथ' दासिफोरसोखा नालाय खामानि मावग्रासोखा नालाय महाराजाखौलाय माला लाजि फोनांनो हानो महाराजानि जै जाथों मिथिबायना जों महाराजानिफ्राय मोननैसो हेफाजाबसो नांगौखायसो जोङो बिनो नागिरदोंमोन महाराजा नोंथाङा जोंनो हेफाजाब होगोन ना बिसोर सानैखौ बे गोबोरखिनि खिब्रमायासो अरखोना माखोलै हो बेरे फुंजानि गोदाव सोराव रोनो लागासिनो मा सोर जाखो बेलाय आंसो मोनथिं मा नंगौना नङासि मा आंखौ सिनायलायबावला नों आफा हा मारै बिदि जाखो गावनि फिसालाखौ सिनायलाय आफा आंसो मोनथिं मिथिबायना मोनथिं हाबाब आंहा सना लक्ष्मि सना नोंना बोरै खानाय रज'खोलै हो फाग्ला मारै रज'नांगौ जाखो ओंखायनो खुरजों हखानांगौ मोनथिबायना हनाय लोगो नुबाय रोजा रज'बोबायानो जोंखौ फोथायामोन ना नोंसोरो गोदोनि बोराय बुरैसोहाय जोङो मोनथिबायना गासैबो खामानिखौ मोनथिजोबखाथारगौ जोङो मारै मावब्ला मारै जायो होननानै जोंखौ फोथायाना दानालाय एबारथ' आफा मोनथिबायना सिगांथ' थख्लायावनो एखेबारे सिख्लाफ्रा एखे बासथाबजोबखायो होनदोंमोन ना दाथ' आंथ' खानाय रज'बावबाय मिथिबायना नैबे मोनथिंना एबारथ' सिख्लाफ्रा बासथाबजोबखासिगोन मिथिबायना औ आफा मिथिबायना बासथाबजोबखाथारसिगोन नोंनाव एखेबारे बै खियाव थांबायफ्रा जेरै ब्रें होनलायलायनाय बिरानो बाहायोना बेफोरबायदि बासथाबजोबखाथारसिगोन मिथिबायना मा आफा नांगौ खिजोंसो रुजुबाय नङालै बेथा मोनथिं आबा आङो एखेबारे एगजामपोलसो होदों मिथिबायना याव संबाथाय दानिफ्रायनो अबेनिबा कृष्ण लीला राम लीला मारै खालामनांगौ बेखौसो फोरोंलायगासिनो ना गोबोरखिया थिखोना होबाय मिथिबायना माथो फिसा दाउखियाबो दाबो मोनफैयाहाय बेसेनि बेथानांगौ जाखो जोंलाय बे बिए जागोननि खोथाखौसो निउसाव नुजोबनानै बोरैबा रागा जोंबाय नामाथाय दाउखिया बिफा हा माथो खालामबावनांगौ जाखो माथो खालामबावनो आं मिथिया नोंनो खालाम गासिखौबो नुबाय बेफोरबायदि रां बिनानै लानानै गैला गन्थंआनो जजोब्बाय जोंना मिथिबायना गन्थंआनो जजोब्बाय बे निउस रिपर्टारफ्राबो मारै मोनहैखो
जोंथ' जेरै थेने 50 लाखल'सो रां हरनो थिनदोंमोन ना नङा होमबा बिमा थाङै थाङै बोरै 80 लाख रांसो मोनहैखो माखौलाय गन्थं जलाबायनांगौ जाखो नोंहालाय गन्थं जनानै मालाबा मोनजाफेरनाय हो लाजिनानै मालाबा मोनजाफेरनाय लाजिनानै मोनजादोंबाथ' हनै लाजि थानानै न' सिङाव हाबनानै जिरायनानै थानानै आरामनो उदै बेरखां जासिगौ आङो मिन्थिबायना नों जेबो जानथारनाङा मिन्थिबायना आजिखालिलाय बेफोरबायदियानो जाबायानो थाखायो माखौलाय टेनसन जादों नोंलाय टेनसन जानाङाहाय नोंनाबाथाय बाराद्रायथार होमबाबो आब' बिनाया मोजां जायासै नामाथाय दाउखि फैबाय आइ माथो जेबो होनाङासै रुमावसो थ्रोब हाबहैबाय बेनो फैसा बिनायखौनो रागा जोङाखै बे आयै आंखौसो मोथो रागा जोंनानै हाबलांहैबाय खोमा मालाय मानो बिया जानांगौ जाखो दे गावनि फिउचारनि थाखायसो साननानै बिदों आङो दाना थाङै थुङै आंखौसो बेफोरबायदि उल्था सानलायबाय बियो होनबाबो बिजानो बादोंमोन खोमा मालाय दालाय बहा बुजिनो बिसोरलाय उनावसो बुजिगोन आरो बुजिनायनि समसिमाव माथो समायानो जोबलांजोबगोनलाय नोंसोरो मिन्थिखाया जाहैबाय समायानो फैसा आजिखालि फैसायानो समय ओंखायनोथ' नाङो दायो बुजिनानै बिखाथारदों मिन्थिबायना र' एसे बुजायनो थांगासिनो आं आयु गुमै आब'निया फैसा बिनाया मोजां जायासै नामाथाय गिलायलांबायहाय आङो गिनोल' आंनाथ' बिखा बिखोफ्रानो जहांसो जानानै दङ मिन्थिबायना थाङै मारैबाफोर जानानै आरो जोंनि बिया जागोना केस होनानै होयोब्ला दालि ओंख्रिसो जाहैनांगोन जोङो मिन्थिबायना बेखौनोथ' सानदोंहाय आङो गुमै ओमफ्राय आब'खौ बुजायनो हाया नोङो आंलाय माला बेखौ बुजायनो हाफेरनाय दिनैसिम एखेबारे 30 बोसोरानो जालांलायनोसै खनसेबो बुजायनो हायाखै आं मिन्थिबायना रेकर्ड दङ मिन्थिबायना दाबायदियाव बेखौ बुजायनो हायोब्ला एखेबारे डायरियाव लिरलाय माबा हनै अन्थाइनि माबायावबो अन्थाइ दानख' होलायलायनानै दोनबावगोन आं मिन्थिबाय आं आंनि हिन्जावखौ बुजायनो हादों होननानै आयु गुमै नोंबो हाथारगौहाय आयु बाला बे बोराया साला आंखौ बेयावहाय लाबोनानै दोनफैनानै गावहा गुबुन सिख्लाजोंसो आरो लाइन मारिनो सानबावाखैथ' बास्रि नोंखौ न' सिंनि इनभेस्टर खालामनानै गालांनानै गुबुन सिख्लाफोरजोंसो लाइन मारिहैबावाखैथ' बियो फनबो थिखोलायबावाखै मा खालामनोथाय बियो आयै बेबो फनबो थिखाखै बाहेरजोंसो थाला मारिनानै गालांबावबाय जि गाज्रिखाहाय बे बोराया माथो सिगाङावलाय माथो बिराद अनसोगारथारोमोन दानालाय मानो इसेबां बेफोरबायदि खालामदों बियो सोर फाग्लियालाय थाबाय जानो हानो दे बेयाव आयु न'आबो गराय फबजानायसो खोमा सयथिबो नेटवर्कबो मोनसेबो नाङा टावारबो नाङा खलानो मोजाङै नाङो ना मायो ना इउटुबानो नायजायो बे टिभिखौलाय जेसे नायबाय थानो आङो माबा सानफ्रामबो रिपिट टेलिकास्ट होबाय थायो टिभियाव बेखौनो सोर नायबाय थानो दे खनलेनो बानि रागायानो हाथारलांसै आङो आयु माथो बिराद मोथो दोफो रागासो जोंनानै दंलै बेलाय बुरखायनोसै नामा गादामब्ला थांनानै ओहो गादामब्ला नों हाथारनाय नङा मालाबाबो बुरखायहैनो हानाय नङा नोङो बुरखायहैयोब्ला माजों हाबदों मारै फैदों बेफोरखौ गासिखौबो दावराव खालामगोन ना बियो आंथ' सिगां दरजोंसो हाबखुमानानै नायखुमादोंलै बेखौ माबा नुगोन साननानै जानाय नङा गादामब्ला एखेबारेसो हमथाथारनानै उनावब्लाबो नायखुमा जागोन दायो थांफिननांसिगोन